বিপিআর ইপিপিএল বিপিআর 17 বছর শাসন কৰিলে, ইপিপিএল 5 বছৰ শাসন কৰিলে, সিহঁতৰ কাৰ্যকাল শেষে হ'ব। তো আমি বিশেষকৈ মাইনৰিটি মানুহবিলাকে কোনো ধৰণৰ সুবিধা পোৱা নাই আৰু আমাৰ যিকোনো সুবিধাৰ পৰা আমাক বঞ্চিতকৈ ৰাখিছে। সেইকাৰণে আমি আজি আমাৰ নতুন দল APBত আমাৰ মাইনৰিটি মানুহবিলাক নতুন দলৰ লগত কথা পাতি আলোচনা কৰি আমি এইবাৰ APB দলক জয় কৰিম বুলি আমাৰ মাইনৰিটি মানুহবিলাকে মানে প্ৰতিশ্ৰুতিবদ্ধ হৈছে। আৰু ইতিমধ্যে আমাৰ প্ৰায় BTCত প্ৰায় ব্লক ডিষ্ট্ৰিক্ট সকলো কোম্পানীবিলাক শেষে হ'ল বনোৱা। তো আমাৰ 1 নম্বৰ উদ্দেশ্যই হ'ল আমাৰ BTCত আমি শান্তিৰে বসবাস কৰিব লাগে আৰু আমি শান্তিভাৱে যাতে আমি বসবাস কৰিব পাৰোঁ, এইখিনি আমাৰ আজি আমি এখৰাবাৰী আৰু পুহৰাবাৰী প্ৰাইমাৰী গঠন কৰিলোঁ। এইটো আমাৰ ধনচিৰি ব্লকৰ অন্তৰ্গত। আজি আমি 2টা প্ৰাইমাৰী গঠন কৰিছোঁ আৰু অলপ পিছত আৰু আমাৰ এটা প্ৰাইমাৰী গঠন কৰিব লগা আছে। আমি বেলেগ ঠাইত যাম। ঠিক তেনেকুৱাই আমি দিনতে 5-6খন প্ৰাইমাৰী কমিটি আমি গঠন কৰি আছোঁ আৰু একদিনতে 20খন বুথ কমিটিবিলাক আমি গঠন কৰিব আছোঁ। এনেকুৱা ৰাইজবিলাকে জাগৰণ এটা হৈ আছে বিকল্প কাৰণে। আমি যে বিকল্প ৰাজনৈতিক দল আনিছোঁ ৰাইজৰ ভালৰ কাৰণে, ৰাইজৰ কাম কৰিবৰ কাৰণে, মানুহৰ ভালৰ কাম কৰিবৰ কাৰণে আমি যে বিকল্প ৰাজনৈতিক দল গঠন কৰিছোঁ। ৰাইজে আজিৰ তাৰিখত হেঁপাহ ধৰা পৰিছে, আমাৰ ওচৰত চবেই আহি আছে। আগন্তুক দিনত আমি BTCত জয়যুক্ত হ'ম বা চৰকাৰ গঠন কৰিম, সেইটো নিশ্চিত হ'ম। কমিটি बेफोरखौ जों दाफुंगासिनो दङ। दिनै जोङो एख्राबारि आरो पुहराबारि मोननै प्राइमारि कमिटिखौ दाफुंदों आरो दान्दिसेनि उनाव जों गुबुन मोनसे प्राइमारि कमिटिखौ दाफुंबावगोन। बेबायदिनो सानसेयावनो जों मोनब्रै प्राइमारि कमिटिफोरखौ दादों। 10टा 15टा 20टा बुथ कमिटिफोरखौ जों दाफुंनो हादों। रायजो राजाया दिनै लोब APBनो भट होनो थाखाय आवगायबोनायखौ नुनो मोनदों। मानोना जोंहा लक्ष्य दं, उद्देश्य दं, जोंहा जारिमिन दं, जोंहा जेंना दं आरो जोंहा सिमां दं। बेनि थाखाय APBआव रायजो राजाफ्रा लोब फैनानै जयनिं जाफैनाय आरो प्राइमारियाव ब्लक कमिटियाव बुथ कमिटियाव बिबान लाफैनायफोरखौ जोङो नुनो मोन्दों आरो जोङो गोसो गोरबोजों फरायनानै नाजावना लादों। माखासे रायजो राजाफ्रा बुंबाय थादों बर'आ बर'नि हाखौनो रैखाथि खालामनो हाला नामा होननानै, मा बुंगोन नोंथाङा? नाय, जोंथ' हानि थाखायनो दावहा नांबाय, आखायाव हाथियार लानानै जोङो संग्राम खालामबाय आरो दिनै जोङो थांनाय 2020 सननि जानुवारि 27 तारिखआव जोङो सान्थि सुक्ति खालामबाय। जोंनि अस्त्रआ जोङो आसाम सरकार भारत सरकारनो जोङो गथायबाय आरो जोङो संगठनखौबो सिफायबाय। दिनैनि तारिखआव जोंहा खुनु संगठन गैलिया। अब्ला जोङो थांनानै थानायनि आरो सिमां मोनसे मिजिं नुफिनबाय जे जोङो जोंनि हाखौ रैखा खालामनांगोन, जोंनि राव हारिमु थुनलाइखौ जोङो रैखा खालामनो नांगोन, जोंनि सिक्स सिडिउलखौ जोङो गावारि खुंथाइखौ गावानो दैदेननांगोन। बे सिमां आरो मिजिं दं, बेफोर गासैखौ रैखा खालामनो थाखायनो जोङो मोनसे राजनितिक पार्टिखौ जोङो दादों आरो बिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जोंनि हा हु जों रैखा खालामगोन, जोंनि मान सन्मानजों थांनानै थानायनि जे बेबस्था बेखौ जों खालामगोन। जेरैथिंबो गासैथिंबो माइनरिटि मुस्लिम बिदा फंबायफोरखौ APBआव जयेन जाबाय थानाय आरो बाहागो लानायखौ नुदों, नोंथाङा मा बुङो? माइनरिटि मुस्लिमल' नङा, बिभिन्न BTCआव थानाय 26टा जाथि जनगोष्ठीफ्रा APBखौ नाजावदों, APBखौ अनसायदों आरो जयनिं हाबाफारिफोरा जागासिनो दङ। बेहेखे दिनै बे माइनरिटि ओनसोलाव जोङो प्राइमारि कमिटिखौ दाफुंनानै लानो हादों। दिनै बिथांमोना भुक्तभोगि BTC सुक्ति जानाया 22टा बोसोर जालांबाय। बे ओनसोलाव ना मोजां मोनसे लामा दं, ना मोजां मोनसे दालां दं, ना मोजां मोनसे लोंग्रा दै दं, ना मोजां मोनसे फरायसालि दं, ना मोजां मोनसे हस्पिटाल दं, जेबो गैया। बिथांमोना दुखित आरो जोंनि सायाव निर्भय। बेराफारसेथिं बिथांमोनाबो गावनि राव हारिमु आरो धोरोमखौ लानानै थांनानै थानायनि मिजिं दं, सिमां दं। दिनै जोङो बिथांमोननि बुंनाय बायदियै जोङो खोनादों आरो नुदों जे ट्रेक्टराव भट होब्लाबो BJP, मानोना BJP एलायन्सआव बिथांमोना सरकार सालायगासिनो। नांगोलाव भट होब्लाबो BJP, मानोना BPFनि 3 MLA दिनैबो
बिजेपिनि फ्लर एलायन्सआवनो दं बेनिखाय बिथांमोना नुदों जे जोङो ट्रेक्टरावबो नांगोलावबो भट होनो हाया आरो कंग्रेसि जायफोरा जोंनि बिटिसिआव गावखौनो कंग्रेसि होनना बुंना लायो बिथांमोना अरिजिनेल कंग्रेसि नङा बिथांमोना बिजेपिनि एजेन्ट बेबायदिखौ बिथांमोना नुखादों सिनायखादों बेनिखाय एपिबिआ जे मोनसे राजनैतिक दल रावनिबो खुंज्लायनाय गैया रावनिबो आइथें हमाखै रावनिबो आशीर्बाद लायाखै रायजो राजानि जनहादारनि आशीर्बादजों आवगायदों बेनिखाय बिथांमोना गोसोआव फोथायनाय दं आरो एपिबिआव लोब लोब आवगायदों धन्यबाद